हेलो लोगोफोर आं बाहेराव फैदों दे हासुनो थाखाय जे बे बाहेराव फैनायनि गेजेरजों जे नोंथांमोनखौ एसे भिडिअ मोनसे शेयार खालामनो होननानै सानदों। बिनि सिगांग्रो आं हासुना लानोसै दै बे हाग्रा बारियाव नुनै इन्दि बिलाइ पुरा इन्दि बिलाइ हासुना लानोसै बेयावनो हुख्लायनोसै साला या जाबाय जे दायोथ' नोंथांमोना गोबाङानो ससियेल मिडियायाव नुबाय जे फट' मोनसे भाइरेल जागासिनो दङ जे नोंथांमोनाथ' नुबाय जे सोरनि जे आरएन इउटुब चेनेल जे रंजालि बिथांनि मुङा जे रंजालि बसुमतारी आब' ना जे बिथांनि दायो गोबां माने भाइरेल जागासिनो दङ ससियेल मिडियायाव जे दायो जे बिनि सायाव जे बिथांनि मुंखौ आं मिथिथ'ला जे आब'आनो जागोन ना जोंनिख्रुइ देरसिन बिथाङा मा फोरमायदो जे बिथांनि बागै जे बिथांखौ मा बुंदों जे नोंथांमोना सोरबाफोर नुवाखैबो जानो हागौ सोरबाफोर नुबायबो जानो हागौ जे बेखौनो नोंथांमोना बिथांखौ मा बुंलांदो नोंथांमोना नायलांदो। नों बायदि देहा सोलेर देखायग्रा मानसिया लाजिया हजिया देहाखौनो अराय सम फानै नोंनि फिसायाबो सानसे बेफोरबायदि लान्थि फट' होनानै भाइरेल खालामनानै लागोन। देहा सोलेरखौल' देखायनानै नों फैसा थाखा खामायनो हायो नोङो बाखि नोंहा जेबो भेलु गैया। आङो दिनैहाय बुंगोन रंजालिना मा होनो जेराव गावनि देहा सोलेरखौ देखाय फैसा थाखा खामायो बेखौ बुंगोन आरो गोसोआव लाखि रंजालिना संजालि आङो गेजेर नोंनि भिडिअ बायदिसिनाफोरखौ नायो खिन्थु मानसिनि कमेन्टखौ नायो सासेबो मानसिया नोंखौ मोजां कमेन्ट होआ दिसुन माखौ लानानै नैबे जोंनि संसाराव मोखांखौ लानानै गावनि देहा सोलेर सिङाव गानग्राखौ मा मोखांजों देखायबाय थायो नोंलाय दिनैहाय नोंनियावल' बेफोरबायदि बेसादा गैया जोंहाबो दं सारा दुनियायाव जेमान हिनजाव माहारि दं बयहाबो दं। दिनै सासे बलिउडनि एक्ट्रिस नङा हलिउडनि एक्ट्रिस नङा टलिउडनि एक्ट्रिस नङा नों सासे जास्ट नर्मेल जेनेरेल मिडल क्लास फेमिलिनि सासे हिनजाव गावनि मान गैया सनमान गैया देहा सोलेर सिङाव गानग्राखौ गाननानै फट' लायै फैसा थाखा खामायनाय एसे लाजिनो सोलों। मानसिया जोनोम जानाय लोगो नोंगौ गोरोन्थिखौ बयहाबो मावो खिन्थु नों बायदि देहा सोलेर देखायनानै गोरोन्थि मावाखै रावबो। गोरोन्थिया मोजां मोनलायनायावनो जा बायदिसिनायावनो जा बयहाबो मोनसे गोरोन्थि थायो खिन्थु नों बायदि मानसिया गावनि देहा सोलेरखौ देखायनानै सिङाव गानग्रा ब्राखौ गाननानै फट' लाहै गावनि फट'खौ भाइरेल खालामदावबाय थानायखाय बिराद गोसोआ आपडेट जायो आरोना नोंहा ब्रा गानबासोदि आं फैसा थाखा खामायनो हागोन ब्रा गाननानै देखायबासोदि आंहा फैसा हाबगोन फेसबुकाव बिनिफ्राय दा कन्टेन्ट लाबोनो थाखाय नोंहा जेबो मोजां भिडिअ बानायनो थाखाय कन्टेन्ट लाबोनो थाखाय नोंहा जेबो टपिक्स गैया नामा? दिनै गावनि देहाखौ देखायब्लासोदि नोंहा ग्रथ जानो हागोन बियो नामा? खिन्थु नोंखौ मोजां नोजोरजों नाया रावबो मिथिबायना हिनजाव माहारि हिसाबै नों गुसुं गान गोलाव गान नोंनि बाथ्रा खिन्थु सिङाव गानग्राखौ मानो गाननानै नोङो फट' लानानै हुवाफोरजों गाज्रि बुंजाबाय थायो एसे लाजिनो सोलों मिथिबाय। नोंगौ जोंहा मोन्थाय गैया गुबुनखौ बुंनो थाखाय मोन्थाय गैया रायनो थाखाय मोन्थाय गैया खिन्थु जों फिकार खालामो माने उन जोलैखौ गिहरो जाहाथे जोंनि फिसाफोराबो नोंसोरबायदिनि फट' भिडिअ नायनानै जाहाथे फल' खालामा मिथिबाय। समाजाव निउ जेनेरेसन गोदान हिनजावसाफोर फैबाय थागोन गाबोन सबनायानो नोंसोरबायदि गाज्रि आखल आखुनि भिडिअ बा फट' नायनानै नोंगौ बेफोरबायदि गानोब्ला जोमोब्ला जोंबो भिडिअ बानायनो हागोन बा जोंबो बेफोराव फैसा खामायनो हागोन होनना बयबो नोंबायदि गाज्रि आखुनि हिनजावनि आखलखौ बयबो फल' खालामगोन मिथिबाय। बेफोरबायदिखौ जों जाहोनो लुगैया गाबोन सबनायानो जोंहाबो गथ' गथाय फैगोन हिनजावसा जा हौवासा जा नोंसोरबायदि मानसिखौ गाज्रिखौ फल' खालामगोन जेराव गाज्रि देखायोब्ला मानसिया भाइरेल खालामो मानसिया मा बुङो गाज्रि कमेन्ट होनो थाखायसो भाइरेल खालामो मजाक उरायनो थाखायसो भाइरेल खालामो अब्ला मजाक उराय जाहै नोंनि जिबना मोनसे मोजां टाइटेल लानो हागोन नामा लाइफआव हो? गोरोन्थि मावखांनानै मानसिया नोंगौ गोसोथोलायनायाव बा खायसे गाज्रि खामानियाव मानसिया गावबा गावखौ बुजिनाय जानानै दायखौ सुद्रायनानै बा मोजां केरेक्टार आखलजों थाबायलांफिननो हायो खिन्थु सुबुं माहारिया बेफोरबायदि मोजां जाफिननायखौ मोजां नोजोर होलाङो खिन्थु नों बायदि देहा सोलेर देखायग्रा मानसिया
लाजिया हजिया देहाखौनो अराय सम फानै फानै नोंनि देहा सोलेर फट' बा भिडिअ फानै फानै नों फैसा थाखा खामायो बेफोरबायदि मानसिया अराय सम मानसिनि मेगन नोजोराव नोंखौ नोंनि सायाखौ नुब्लाबो नों जेसेबां देहाखौ कभार खालामनानै लाखिब्लाबो नोंनि सायायाव माने नोंनि लान्थि फट'खौ नुनाय जालांगोन मिथिबाय एसे लाजिनो सोलों बाथ्रा खोथा बेलेन्स गैयि रावजों दिनै मानो दिनै लान्थि फट' मानो इडिट खालामनानै भाइरेल खालामजादों नोंनि आखल आखुआ बाराद्राय जालांबाय बिनि थाखाय दिनै हुवा माहारियाबो सहायनानैनो थानो हायाखै नोंखौ मिथिबाय रावबो लुगैया नों बायदि हिनजावनि देहा सोलेरखौ नायना सोरलाब सोरथाब डाबल ब्रा गाननानै गावनि बेसादखौ गेदेर नुथो होननानै देखायग्रा एसे लाजिनो सोलों सोरनि देहानि सोरनि बेसादा बेसेबां साइज दं बेसेबां मोजां सायावनो सिनायो मिथिबाय एसे नोंहा बिफा गैया हो बाय बाहागियाव बिदा फंबाय गैया जेराव नोंखौ अखा नायब्लानो ओंखारबानो नोंखौ नुयो मिथिबाय बाजाराव थां कलेजाव थां नोङो न'निफ्राय बाहेराव ओंखार नोंनि गामिनि मानसिया नोंखौ नुबाय थायो नोंखौ बिराद मोजां नोजोरजों नायो बायदि मोनो नामा जेसेबां गानबाबो जोमबाबो नों कभार खालामना लाखिबाबो बै फट'नि लान्थियासो बेरखांबाय थागोन नोंनि देहायाव मिथिबाय एसे लाजिनो सोलों सोरबा हुवा मानसिया आन्डार पेन्ट गाननानै फट' लानानै होफेरदो नामा हो हुवाफोरा नोंदि ब्रा गानो ब्रायादे सिंनि मोनसे बाहागोसो कमन बेफोर कमन जोंनि वर्ल्डआव हिनजाव माहारि जानाय लोगो लोगो जेब्ला जोंनि ब्रेना डेभेलप जाबोदोंमोन अब्ला जोङो देहा सोलेरखौ कभार खालामनानै लानो रोंदोंमोन फेशनाथ' फेशन गुबुन बेफोरो मानसिनि आखला स्टेप बाय स्टेप सोलायलांबाय डेभेलप जानाय लोगो लोगो बयहाबो स्टेप सोलायलांबाय लाक्जारि लाइफ जेराव जों दा लकेल बुङो जोंखौ लकेल जेराव जोङो गामियाव रावबो जोंनि मा बुङो जोंफोर बायदि गामियाव थाग्रा जेनेरेल फेमिलि मिडल क्लास फेमिलियाव जोंफोरनाव बेफोरबायदि थाया आरो जेराव नों बायदि देखायो एसे लाजिनो सोलों उनाव नोंनि फिसायाबो सानसे बेफोरबायदि लान्थि फट' होनानै भाइरेल खालामनानै लागोन अब्ला गोबां सुबुङानो नोंनि माथायाव सोगोन गोबां सुबुङानो नोंखौ बुंगोन अब्ला सानसे समाव जेब्ला नों मेसिउर जागोन अब्ला नोंहाबो बुजिनाय फैगोन मिथिबाय अब्ला गावनि देहा सोलेरखौ नायहै बा सानै सानसे समाव लाजिनाय फैगोन दा नोंहा थैया गरम नों जेबो मिथिया जेबो बुजिथ'वाखै गावालिया मानसि ब्रेनाव जेबो गैया नोंहा मान सनमानाथ' गोजाननि बाथ्रा जेब्ला नों सासे मेसिउर जागोन बुजिनाय फैगोन थैया लाथा खागोन अब्ला नोंनि देहा सोलेरखौ साननानै नोङो ओरैबायदि लाजिनाय फैगोन नोंनि महरखौ बिराद मोजां सानना लायो नामा नोङो सबायसिखौ टपा होलायनानै हो लासिं लाजिनो सोलों नोंनिख्रुइ साबसिन 3 गुन बारा समायना सिख्ला दं नोंलाय मा गोग्लैसोनाय दिनै राव बाथ्राफोरानो सासे टेलेन्ट गोनांनि नोंखाथारा जास्ट देहा सोलेरखौल' देखायनानै नों फैसा थाखा खामायनो हायो नोङो बाखि नोंहा जेबो भेलु गैया बुजिबाय देहा सोलेराबो नोंनि दाखोर गेसाव ड्रेननि बेसाद